औ जों IWFT IPFT नि साखा संगठन जों आঞ্চলিক दल अनेक बছर आঞ্চলিক दल खालाय फैका फियाबा इलेक्शन फायो थांगो फियाबा जोंनो सन्मानजनक भाबे कायसाफोरनो सिट दिनानै मुजुं जागिया जों वानसुङाखौ अबसे जोंबो सिट माना मुजुं गैया जिनि जेनारेशन फाइनाय उकलग फाइनाय रक न बाहायके जों संजाय कलांनानि जे जेनारेशन फाइनाय रकबो जोंनो नासिगैनो फाइनाय जिनि मथाकराक जिनि तांमुं नायमुं खातै कलांमुं अ जिनिस तानुगैनो जेनारेशन बा आगो फाइनाय फियाबा ताबुक जोंनो सोंहरै दङ डिभिजननि बरक तासारा स्कुल कलेजाव फरायनाय चारै रक बाय मेडाम नरकले कयटा सीट मानाय कायसापाना मांगलागदा अब हायरक हिनि सोंजागै दं फियाबा अम हायके सोंजागफ्रु जोंबो खाखामो हायसे जोंबो जिनि बुरै रकनो तुइ दुलै जाहाथे बरकबो आव सन्मानजनक बा बेनो तरिउ अम हायके फुनुंना मुजुं माने फियाबा जोंबो साजाक जखन सापानो ताव लराय खायनायनि हिनि सीट जिनि प्रेसिडेन्ट सापुरो जोंनो जों 5टा सीट दाबि खालायका 5टा सीट जों मजे एलायन्स थांदों मजे एलायन्स थांया जों 5टा सीट रोनाय हायसि ओंखाय ताबुक तो बीजेपी बाय एलायन्स सिंगै थांका बीजेपी बाय एलायन्स सिंमानि परे हिंखाय सीट कमिउ फैका 9टा हिंखाय जों 5टा तो अब सान नमाया अब 5टा सानका अजुक्तिकबो कलायो फियाबो जों बुरै रंनो सन्मानजनक भाबे जोंनो कायसा सीट दिदि हायके सानमानिसि फियाबो जों नुखा पार्टीओ संविधान रुक साका हंखायबो जों नुगो आइन रुक साकायबो जों नुगो बुरैनो सन्मान दि माने जे ताबुक नुक माने त्रिपुरा राज्योआव जे प्रार्थी दं माने जे पार्टी रक तिनि जों CPM न तासिं आनि भाइस प्रेसिडेन्ट साका आं बावबोनो किजा रुक सावानो CPM रक बरक नारी केलेंकारि हिनिनाय जों जतनो सिओ फियाबा अ नारी केलेंकारि हिनाय रकसे बुरै रकनि सन्मान 33% न रुक सावैनाय बरक 7 जन प्रार्थी रेखा ओंखाय बरखाय बुरै रंनिसे इज्जत दिमानि नुगुइ तंखा ओंखाय तेबो तंगो निनर बीजेपी कांग्रेस CPIM तंगो बरक बुरै रंनो सन्मानजनक भाबे बरक नायो फियाबा ए IPFT नखा आं सानान मुजुं मासे जों नं थानि दाबि खायनाया नरकसे सन्मानजनक भाबे बुरैनो सन्मान दिदि कारण हंखाय बुमा बुरै हिंखाय न बुमा मातृभूमि हिंजागो पितृभूमि हिंजागिया बुरै रगबो दुख कष्ट खायनो नरक बाक्साकाय फिल गुरु गई दङ त्रिपुरा लेन सानथानि चिनि कुनु अरब तामनानि कमिया जोंबो खालायनो दङ जततुक खालायमानचा खालाय दङ नगो सामुंदा नगो बुरै हिंखाय तो सामुं बांगो हायसि नगो सामुं खालाय थांगो जे खालायमानसा बसादा मासाय दं आबो जों अबनि बिसिं दिखायनो जों खालायलाय दङ त्रिपुरा लेन सानलायै आঞ্চলিক दल जातिनि बागै दफानि बागै हानि बागै हिनि खालायलाय दङ अम हायके सेक्रिफाइस खालायलाय दङ फियाबा तेबो जदि जों काञ्चनपुर 10टा काञ्चनपुर निने सामोनो साब्रुम थांखांखाय फिरगुइ फैखांका हरथुग फानोसे yang बुसाय संजगिया अंगै तंहांखाय आबो बताइसा मा खायपाय फिरो आबनि बिसिंति खलायो कष्ट खलायनो जों संगठन नारगनाय जात दफानो मुथांनाय हिनि खलाय तंमानि जागाव फियाबा अरो सन्मान मानलिया सन्मानजनक जोंनो नुकजागलिया आबनि बागैनाय सोंथिनो IWFT बुरै संगठन IPFT तिनि चिनि माननीय NC देव बर्मानि जे IPFT बिनि समर्थन जों प्रत्याहार खायनो हाका बरक बायताय जों प्रत्याहार नाहारका आपातत प्रत्याहार खायनो हाका जों प्रार्थी अबनो जोंनो जेहेतु जोंनो सन्मान रेलियाबा जों 20टा जागाव जों प्रतिद्वन्दिता खालायसिनाय 20टा जागाव जों प्रार्थी सेटिं खायफैखा 20टा जागाव जों प्रार्थी रिसिनाय अच्छा नरक जुदि दाबा ANC सं आसक लेतेसे जुदि नरक जे नरक सानमानि जागाव नरक कायसा आसक खेरेनाय के नरक हायना के फिल थां
abo hungkale जों चिन्ता धारा खायना नांनाय चिनि IWF tirok o সংগঠন जों आसुग्लाय सिद्धान्त नाहामानि परे जों abo norongno सायमानाय bahai hamranyani to jungbo siria bahai kayai chini sit kaisani bagai jungbo rongi thani 23 তারিখও যখন আবনি সিগাং জুংব্রং ন সাকা গাই যে বুড়িনি মত জিত সম্মান নুখুংনি হামজুং ন গাহাম খাইনাই বা নুখুংনি বকরা বাই বকরা जुं खाना बले बसायुं खाना गाय जे अनेक दिननि न जे सपना देबरमा जे आश्रम बारि न फिर खाइमानि बिनि बकाइसे आशा दं जिगनते गाय ओबनो आरो डिभिजनारो फायै बननो समर्थन खाय फायै बननो खायरा गा आबनि बागै जों जतन चिनि बुरि थांगाय आं निजे प्रेसिडेन्ट निजे दिनि बाइ प्रेसिडेन्ट बिनि बागै चिनि जेनेरेल सेक्रेटारि न काइसा पानो बुरि दं सन्मान खालामो दिनै रुंफुं फुंगकनि बुरि र चिनि परि तंनाय र जोंनो सुंहरो आनो ए मेडम चिनि बुरिनि ले काइसा दे बसायनो केतु बनि थाने आं याकंनि जुरखाइबो जों सामका जे बुसानि समानि थानि बुतानि समानि थानि दिनै चिनि एनसि बुफातुइ रखायै बनो जों मानि होतो केन्तु बतिनि चिनाव खरां न बिनि खुन्दुबो कानलिया बिनि बुखावा हामजा गैया आबनि बागै मियानि हरनि खुब दुखित अंगै आंनि बुरि बदरंग जों सिमिनो आं दाख्लै बिधान सभायाव जेफानो बोचानाय होनाय आं निर्दल पार्टी खेफानो बोचानाय होनाय आं 20टा सिटाव आं 20 जना बुरि दङ न बोचारिनानै होनाय आं बुखाव राग खायनो जंखाताबो जों IPF बाय 2009 नि सिमि अबनि सिगां बोसोर गवामा आঞ্চলিক दल फायगा बर'बो सुंतमोन जों যতবার जों आঞ্চলিক दल बाय যতদিন हिमय तंसाक जों नगै फायगा चिनि अभिज्ञताबो दङ आঞ্চলিক दल र बुरिनो सम्मान लिया अकखनो किन्तु के बसाय मांगला যারা संचिरि खबै कक साइ तंनाय যারা फिलो गुरि तंनाय যারা बुसायनि थाने बुसानि थाने रां सांनाय दफानि बागै हिनै गुरिवै गारि रिजार्भ खालायै केवबा गारि गोनां बर' गारि दे खालायो अब दफानि बागैनो खालाय IPF टी त्रिपुरालेण्ड सानमान यागलबो जों केमनि थाने बुरिर कालेक्शनबो खालाया केम थाने रां सानाय बतलांगिया जों त्रिपुरालेण्ड चिनि बागै नांगौ चिनि दफानि अस्तित्व नांगौ जों चिनि दफानि बागै सामुं तांनाय हिनो चिनि बुसानि थानिबो पकेटनि रां क्लांतांबो जों बुरि एवं चिरिखबो ओ चिरिखमारो ओ बुरि मारो नक नकुमो सामुंखिबो जों बरं लगे लगे बुरि मारो जों ताबो परिष्कार नुखा चिनि काइसेपनो दाम करे माने व्यर्थ ओ बुरिर व्यर्थ जत जागोन दिनै आसुके कष्ट खालायमाने यागल आव जों केबाय एलेन सुंबि बासाया जखन हिनै साइतंफ्रुव दफानि बागै लराय खालायनाय हि साइतंफ्रुव जों 56टा जखन IPF रो घोषणा खालायखा जों 56टा आसन जों प्रतिद्वन्दिता खालायनाय जिल्ला बुरु इयत नि कर्मचारी सह फानग्रा बदल सह लराय खालायनाय हिनै कक जाब्लाय फ्रुमके जेने बुरुइर लिखित भावे पर्यन्त जों देखा जे जों बहायन नक नखुनि रां टिखलायखानो 5टा सिट जों प्रतिद्वन्दिता खालायनाय थांखा थामानि यागल हायनाहाय BJP बाय कक सालायका BJP बाय कक सालायबानो यागल
borok 9টা সিট জন্য ইয়াফারে দিকে IPF নিয়াগো ও জায়গা जों ঠিক ন 5টা সিট সানফানো বংথানি जों দাবি খালাই দंफानो আবো जुगुया 5টা সিট ও জায়গাবো যত দল নুমানানি নাঙ্গো যত অর্গানাইজেশন চিনি মানে শাখা সংগঠন মানা নাম হইনে সো একটা সিট ন বংথানি দাবি খালাयो ও দাবি जों এক জোরখাই বংথানি কয়খা সানকা যে প্লিজ নরক চিনি বুসকাঙ্গো বুড়িরংনি বুসকাঙ্गो नरक बुसुङै ता बुजा जासिदि चिनि बुरैरं कुसुगो कसानानि ताइ चिनि जेनेरेशन चिनि उकलगो जे सिक्लास बुरै तंनाय र चिनि बुसा बुतिर चिनि नरंनि सम्मान देवै जन बाजार मेनि नुगै अ बुरै बुसार चिनि थानियो दफानि सामुख्लायतने आगु गय फायदों नरजन कायसे सिद्रिदि चिनि अ कक सामारन एबो फानरजन खुनजुओ ग्राह्य खालायलियासनो चिनि बुरैरं उल्टासो सासेओ नर ताम सामुख्लायगा नर बुसो फैसा खिख्लायगा अथच जों बुसाय बुसानि पकेटनि रां तलां तलांगै जों सारा त्रिपुरा गुरिखा एबं दिल्ली थाना नांगा दिल्ली थांगा गुवाहाटी थाना नांगा गुवाहाटी थांगा निजिनि बुसानि पकेटनि रां तलांगै जों थांगा केबने फानो जों थां सानैतों तलांगिया अथच दिनै जों हमहाय खालाय हंके आमनो जों दिनै सिद्धांत नाखा अ दलत কোনো সম্মান जों माया যত দলनो जों नगो सम्मान देखायो CPM बिरुद्धे जों जेरै खगलायो अ CPM ने आमलो नारी रंनि कोनो इज्जत करे सम्मान करे नारी रंनो कोनो बरक सम्मान दिया इज्जत दिया हने जेरै खगलायो बन आमलो गणदर्शन खाय बुथार जागो लामाओ दर्शन खालायो बुथारे खिबो गणदर्शन खालाय बुथारो निर्यातन खालायो बुरै रक्तमानि जानानि जागा करे किन्तु अ जागा सुंतिनि परिष्कार नगो जे दल नारीरनो इज्जत खालाया सम्मान खालाया अ दलनो तिनि नगो बुरैरनो सम्मान दिवै बुरैर बासै आगो फायनानि बागै सम्मान दिवै बर बुरैरनो दिवै BJP रनो जों नगो যত বড় ক্লিয়ার খাই গিয়া কখনো বড় বুড়িরং বড় সম্মান দিয়ে মানবো তা মুগইবা ও ত্রিপুরালে जों সানলাयो ও জায়গা দফানি বাকে সানলাयो नों प्रथमत बुरैरं सम्मान दिना नांगे बुरैरं सम्मान दियाके आंतिने अर साना नाय गोबां दल जों कानजलि दल बुरैरं सम्मान दिथाना दं समय थां हंके आं साननाय माखिनके जे जायगा सम्मान दिया जे जगह इज्जत रिया ओ जगह सुनते करी आमन बागै जों तिनि जों IPF दिनो जे समर्थन खालायतो माने IWFT रो तिनि न नंनि अ कक्टरबन बिसिं जों अ समर्थन जों रसायनाखा रसमानि यागुलो जों अर चिनि GS अर 20 जना थाइसिंबो डिक्लारेशन दिखा जे 20 जना सिट लड़ाई खालायनो अच्छा वो तकिसा अनि सुमु के बरकनि बिसिङाव त IPF नि बिसिङ आसो सालको माने नरकनि जवाबा तिनि नरक जफान जने लाइखा किसा कागलेनि कखन सालाइखा माने खानानि बिसिङ र ताइदिनि बिसिङ र बरकनि बिसिङ आबनो सालाय आखलाय एटलिस्ट गाइसा पनि नपरिने बाबे आसुक थाइनि जखन आसनाम बारे फानथन जे फानथन गाइसा आरो जखन आफाइनि बरन बिसिङ सालाय हामलायन आफाइ लामलानो नखरफि अब हमने हमें तो सुनता ही नहाली हमने हमें सुनता ही नहालिया सुनती ने दिखला दिखा सुन समर्थन रसायना खा सुन चेरी खो लगा सुन लेंपरा लगा आंतिने आनी त्रिपुरा बासी आनी भरक रनो बुकुम्बारा रनो आं ओ बार्ता सेरी नाम सुन नरक बेकुनो दिन कागलाया सुन नरक बेन तंगो ताबो बो सुन त्रिपुरा लेनो समर्थन तंगो नरक चिनी खरा न खनाय तो खांके कक्टरपुरान बिसिङ नरक चिनी बागै नरक बुखा कष्ट तानांगि जों ताबो नरक बाक्सानो नरक चिनी दुख दुर्दशा चिनी बुरैरंनि जे सालनायनि बिसिङो जों दल सम्मान दि जायगा जों इज्जत दि जायगा आबोतिनि प्रमाण मै थांगा जों
norok bosono srai ke norok buka agar nanya woi norok bawan sung nadi cini kupal hemen kokno sung boso kap lekha sung boso ciri kok lekha boso ramplai lekha কিন্তু তিনি जों अ जायगायाव सन्मान मानिया आमगे जों तिने बाध्य मांखा जे जों तिने जों अर दंगै ताम लाभ दंसिबा যত দল সনা জানি যা দল সম্মান নেই তোমাকে ও দল বসনো সম্মান নেনানি जों मुसुं जागो বলে কিন্তু সনা সম্মান নেলে বাগে जों তিনি অমহাই সিদ্ধান্ত মানাখা আমবাগে নরক সনন্ত কথা নাंगि norok sungbai kok salai na musuke norok kok salai na abo sunang tini nong thani kok sa an kok no